Boleh gerakan dari Israel jenis cawan kang dengar jenis papan konima hari jenis apa begitu kan? Berbuat Samuel kau bumbay, nai ang Israel monse kamani mau nesai, jai kena songra korni kamani korto rong monhagan, ini sini kita lepas korniya. Porbo ko bakanya ini terkesan porbo nang jini gitu mah bawang hai. Angga nanggo dakra bindeng, ada angni apa ya dakra gaidra. Dia budai thayai dalai mentram kobe angni kai dan thayai. Ada budai kaisinai badi budai thayra dalai mentram kobe tersabar. नोंसोर आं बुंनाय रावफोरजों फोसाब जाखाबाय आंनियाव था आंबो नोंसोरनियाव थानाय बायदि जेरै दालाया दाखा बेन्दोंजों थायाब्ला गाव हारसिं बिथाइ थायनो हाया बेबादिनो आंनियाव थायाब्ला नोंसोरबो बिथाइ थायनो हाया आंनो दाखा बेन्दों नोंसोर दालायफोर जाय आंनियाव थायो आरो आं बिसोरनियाव थायो बिसोरो गोबां बिथाइ थायो मानोना आंनि अनगायै नोंसोर जेबो खालामनो हाया जाय आंजों थाया बियो दालायफोर बायदि गारहर जायो आरो रानो बेफोरबायदि दालायफ्रा ज' खालाम जायो आरो अराव गारसननानै सावजायो गावनि सासेल' बेसादखौ जोंनो हरनायखाय जों नोंखौ हामबाय होनो बावनाय बे बुलिखौ अननानै नाजावदो बेखौ जों बियो जोंनि फोरबो खृष्टनि गेजेरजों फोरबो नोंसोरजों लोगोसे थाथों गावनि मिखुनखौ गोजौआव दैखां जों गावनि फोरबो इसोरखौ हामबाय होनि नोंनि अनखौ बिसा जेसु ख्रिस्ट'जों अरायबो आरो जेरावबो नोंखौ हामबाय होनाया जोंनि मावनो गोनां हाबा आरो गोथां जानाय बेनो बाथ्राया आरो जोंखौ बोखांनो थिनहरनाय बासायग्राया जायजों नों बे बुहुमखौ दादोंमोन बे गोथार जोंनि बोलोजों मोदोम लानानै आइथा मारियाजों सारि जाबाय बियो जोंनि थाखाय गावनि आखाइखौ क्रुसाव फुवारनानै थैनायखौ फोजोबबाय आरो सिखांफिननायखौ नुजाहोबाय बेबादिनो बियो नोंनि गोसोखौ जाफुंहोनानै नोंनि थाखाय मोनसे माहारिखौ आवग्रिबाय बेनिखायनो जों गासै आखुफोरा गोथारफोरजों लोगोसे नोंनि समायनायखौ फोरमायो आरो रोजाबो गोथार
का और गोसाईगांव की सिस्टरगण, हमारे यहाँ के बोड़ो मंडली के और जो भी जितने भी यहाँ उपस्थित है सबके लिए मैं तहे दिल से धन्यवाद देती हूँ। आज विशेषकर मैं सिस्टर सेलिना और उसके परिवार और उनके जितने भी रिश्तेदार सबके लिए मैं ईश्वर को तहे दिल से धन्यवाद देती हूँ, क्योंकि हमारी ये सिस्टर सेलिना इस पल्ली के दूसरी सिस्टर है। ये सोरेबिल पारिश से दूसरी सिस्टर है और बोड़ो मंडली से पहली सिस्टर है। हम लोग जोर से ताली बजा के तो हमें भी मैं आज हमारे नोटर डेम समाज की ओर से, केवल यहाँ से नहीं लेकिन पूरे संस्था की ओर से मैं सिस्टर सेलिना को तहे दिल से धन्यवाद देती हूँ, जिन्होंने ईश्वर की आवाज को पहचाना, उसकी बुलाहट को सुना और उसको स्वीकार किया और उसी का फल आज हमारे बीच में है। सिस्टर सेलिना सिस्टर बनके हमारे बीच में आई है और सिस्टर सेलिना को यहाँ तक पहुँचाने के लिए हमारे सेलिना के माता पिता, भाई बहन, सभी रिश्तेदारगण, उनके सभी शिक्षकगण, हमारे यहाँ के सभी माता पिता और इस मंडली के सभी भाई बहन, माता पिता, सबका हाथ है।